सोमावसारनाया दाबो जोबाखै जोङो आन्थोरहै स्टेप बाय स्टेप 93 आव जोङो BSc सुक्ति खालामबाय। मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दखरानि सिङाव थानाय सोनाब फथला गामिनि राफोद दैदेनगिरि मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि थैनाय सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जयै लोगो नांनानै फालिदों। बिथां देबनाथ बसुमतारीया मोनसे समनि बोखावजायि दरं जिल्ला एबसुनि नेहादारि बिबान लानानै खामानि मावदोंमोन आरो बे समावनो बिथां देबनाथ बसुमतारीया सुथुरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन होननानै फोरमायदों। आगुनि दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि समनिफ्राय सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाय समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सासे गोख्रों मेंनो रोङै बेक्ति हिसाबै मुंख्लं देबनाथ बसुमतारीया हाबा मावदों आरो दिनै बिथांनि 31थि मुंख्लं सान बा थैनाय सान उदालगुरि जिल्ला एबसु आरो लोगोसे डिमाकुसि दखरा एबसु आरो गासै जिल्लानि सिङाव थानाय दखराफोरखौ ज' लाफानानै बै समनि सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय एबसुनि भलन्टियार फर्सनि आरो बर' पिपल एक्सन कमिटिनि गासै बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै बेयाव बिथांनि मुंख्लं सानखौ खुंनाय जादों आरो बे मुंख्लं सान खुंनायजों लोब्बा लाखिनानै बेयाव दसे समनि थाखाय सावरायनाय जादों आरो दिनैनि बे सानाव देबनाथ बसुमतारी बिथांनि जि सोरगोआरि जि जिउ बेनि थाखाय इसोरनि खाथियाव जाहाथे आलो गोजोनै थानो हायो आङो आनान गसाइनि खाथियाव आरज गाबदों। जि सिमांखौ लानानै देबनाथ बसुमतारी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बा जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बालिराम बर' बा अन्थाइगोरा बड'सा बिथांमोना आलादा रायजोनि सिमां नुदोंमोन बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि थाखाय आथिखालनि आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर बिबान लानानै हाबा मावगोन बे गिलिर बिबानखौ बयबो रुजुनलांनांगोन। सोमावसारनाया दाबो जोबाखै जोङो आन्थोरहै स्टेप बाय स्टेप 93 आव जोङो BSc सुक्ति खालामबाय। आगुनि जायफोर जोंनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना आरो बिनि उनाव जिरायथ'दों साननैसो फिन आरो सोमावसारनाया स्टार्ट जाफिनदों। 2003 सनाव BTC सुक्ति जाबाय 6 सिडुल मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय बिनि उनाव दसे सम जिरायथ'दों आरो बे एरेन्जमेन्टखौ लानानै बेसेबां मोजाङै जोङो थांनानै थानो हायो बिनि गासैबो बेबस्थाफोरखौ नायनाय जादों एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामनाय जादों। फिन दिनै 2020 नि 27 जानुवारियाव BTR सुक्ति जाबाय NDBनि मोनब्रै आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO बे मोनसे कमप्रिहेन्सिभ गासैबो आफादफोरनि डिमान्डखौ लानानै मोनसे सलुसन बा एकर्ड जाबाय। एकर्डनि दफा मावफुंनायनि हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ।